बे समाव मुलुगनां थाखोनि मोनसे रादाब द'24नि हादरफोरा डनाल्ड ट्राम्पनि बेरेखायै गसंदों मोनसे गोदान दावहानि अर जोंखांदों आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गुबुन हादरनि मुवा बेसादफोरनि सायाव टेरिफ्स एबा खाजोना लागायनो फोसावनायनि उननिफ्राय मुलुगनाङैनो दावराव दावसि जागासिनो दङ नाथाय द'24नि हादरफोरनि मोनसे हानजा इउर'पियान इउनियनआ आमेरिकानि हेंथायै मोनसे गोदान दावहा फोसावदों जाय सिगांनिफ्रायनो मोनसे खाजोना दावहा जागायखाबाय डनाल्ड ट्राम्पआ जेरै टेरिफ्स दावहाखौ जागायजेनदोंमोन बेजों मुलुगनाङै दावराव दावसि जागासिनो दङ नाथाय मुलुगाव माखासे हादरफोर दङ जाय डनाल्ड ट्राम्पखौ डनाल्ड ट्राम्पनि रोखोमावनो फेर फाथिनो मोनसे बिथांखि बानायदों चीन हादरा सिगांनिफ्रायनो आमेरिकाखौ बे आयदायाव मोनसे आयना दिन्थिखांबाय दायो द'24नि हादरफोरनि गासै हानजा थामहिनबा इउर'पियान कमिसनाबो ट्राम्पजों जुजिनो थाखाय गावखौनो साखाफारा खालामबाय खौरां एजेन्सिनि बादिब्ला इउर'पियान इउनियनआ माखासे आमेरिकानि मुवाफोराव 25% खिथेर होखारनाय खाजोना जाबसिननो थांखि दैखांदों एजेन्सिया फोरमायदों दि माखासे मुवाफोरनि सायाव खाजोनाया 16 मेनिफ्राय गोहोम गोग्लैगोन गुबुन फारसेथिं आमेरिकाया माखासे मुवा बेसादफोरनि सायाव टेरिफ्सखौ बे बोसोरनिफ्राय बाहायगोन बेफोरनि गेजेराव हिरा दावदै हाथाइनि फ्लस दाव बायदि गोबां बेसादफोर दङ रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि सोद्रोमा हादरफोरजों अजद दिखांजानायनि उनाव माखासे बेसादफोरखौ बे फारिलाइनिफ्राय बोखारनाय जादों बादाम आरो सयाबिननि सायाव टेरिफ्सखौ दिसेम्बरनिफ्राय लागायनाय जागोन गिबि आय'गआ बार्बनाव 50% खाजोना लागायनायनि बिथांखि लादोंमोन जायनि उनाव ट्राम्पआ इउर'पियान इउनियननि वाइनफोराव 200% खाजोना लानो हुमखि होदोंमोन बेबादि हुमखि होनायाव फ्रान्स आरो इटालिया गोबां जिंगा सिदोंमोन मानोना बिसोरनि जौनि दारिमिना जोबोद गिदिर बेनि अनगायैबो इउर'पियान इउनियनआ 1 एप्रिलनिफ्राय स्टिलाव थाखानाय रैखाथि नेमफोरखौ गोरा खालामदोंमोन जायनि फिथाय महरै बायजोनिफ्राय लाबोनाय स्टिलआ 15% बाङाय जादोंमोन आय'गआ दायो एलुमिनियामनि थाखाय लाबोनाय खथाफोरखौ सानगासिनो दङ इउर'पियान इउनियननि सोद्रोमा हादरफोरा 9 एप्रिलाव बे थांखिनि सायाव भट लागोन इउर'पियान इउनियननि बेबादि थांखि लानाया ट्राम्पनि स्टिल आरो एलुमिनियामनि सायाव टेरिफ्स लागायनायनि बेरेखायै मोनसे मावथांखिनि बाहागो कम्पिउटार कर्सनि सोलोंथाय लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनआ बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट वेब डिजाइनिं सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनआ कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनआ गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनआव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनआव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो